जोंना माने स्पट जानो नागिरदों आरोना बोथोरा दासो एसे स्रां जाबोबाय अखा हानानै फुंनिफ्राय माने खालामनो हादों आरो जोङो गथ'फोरा फैजोबाखैनो जोंना दोनबाय आरोना नै सारा इदि लिरजोबदो आरो नै गथ' फैहांबाय बिसोरबो थालिर दंफां माबानो नागिरदों आरो गिदिर गुजुनाय जाना अबस्था गैया जाना दं आरोना लोगोफोर गगा मोननानै ओमफ्राय बोथोरानो एकदम अखा जाबाय दं आरोना दा बै खारबोजोब्बायसो मानसिफोरा एसे अखा हागानायखाय गथ'फोरा माबायो आरो जेबो नङाना फै अखाया हागोन माथो नै इयाव दा माबा लगायगोन आरोना हानानै सिगाङाव थाजोब्बाय एफा गुसु ओमफ्राय मानो सुइटार गानाखै नै सोर बानायनाङा आंनि गोसो देखायगोन आं गोजायाखै बेवरै खारगोन आं हमनो रोङा ini mau bilang jujur lah baikku abang kunci nama naruh baglas kaswa gini midam ke sabe bra kut ini sih lihat ini usilaku capek usilaku itu berdagang nih goyang lagi di goyang saat kebelah itu hai kebelah apa kena saat lagi padu ni padu ya udah lain tak na biang ke sampai saja di lebe ikut berkarya erta Berapa puji bang berna, orang. Wah, kita budaya. Cara mana ya lawan nak berna kayak masih ada. Ini. Wait, angkat tu dia kayak karaga. Ni ribon kau dah hasil sih nama ribon tu. Nih, last dah bapa di kari sini lagi tu manci perande. Hogan apa iyo? Cadan. Sob kebela. Sob kebela kan? Ikulola. Sandirang. Hikarun bay.
Video Bisa thong sunangku kemarin. Nih, beli saja. रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंहा बोसोरारि गेलेनाय अर्थात एनुवेल स्पोर्ट्स डे बे जोंना खुंगा 29थि होनजायो दा जोंनि फरायसालिया 29 बोसोर बैसो जाबाय दिनै बिदिनो जोंनिया बोसोरफ्रोमबो एनुवेल स्पोर्ट्स खुंनाय जायो दिनै बेनिनो गिबि सान ओपनिं सेरेमनि जों खालामनो आखायाव लादोंमोन मिजिं थिदों जोंनि बे 10, 11, 12, 13, 14 डिसेम्बर 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि बियो दिनै जागायबाय बेनिखायनो आसा खालामदों अबं गसाइनि अननायाव जाहाथे जोङो नैबे दिनैनि दिनैनिफ्राय जागायनो लानाय बे एनुवेल स्पोर्ट्सआ मोजाङै मोजां थाङो आं बेखौनो मिजिंथिबाय दानिया जोङो गिबियाव रिबन हानाय बे हाबाफारिखौ लानो सानदोंमोन Ya, aku komna ada yang hasuka. Ulala, dikasih. Dom sih tuh belajar. Ini karena deh, dia menolak tuh neng saudara tanya. Saudara, ini putar. Moजां नुदों ओइ खनसे बोसोरनियाव आं हादोंमोन ओइयाव मेडाम हादोंमोन इयाव आं हादोंमोन आला जिलाङो रोंखाया नालाय सार आरो सोलोंथो होननानै माबानो लुगैखायला मबाइलानो कभाराव नागिरना मोनाखै आङो मेडामा मिथियाखै ओमफ्राय गैया खोन्थाहरबाय आखाइ नायथो बायनानै हौवाया एक्सिडेन्ट जानानै जि नायदा बासा मालायनो होननायखौ आं मानो आं इसानथो ससे लानो सोरबा सोरबा मोनाखै ओइ गोलाव गोलाव लानायफोरा ससे होलाय मोनिफोरनो बिरखाजोबो गय फाथै सैमायासो माबानानै दं ओइ आबासा गोलैगोन टिभि
मोसौ खिफोरा मैया मोसानो मोनदों mana सोरबा फैदों गाम गोदान फैदों गाम गोदान हाबनानै फैदों सोरबा थाखाबाय मोजां जासिगोन सानैया ग्रुप जाखाबाय आरो जों नोंसोर लाइनाव थाबाय आरो सानैया ambo besok pengen मेथाइखौ समबारैया खनगोन समबारै Cuna, kare pe. Masih kan? Kasih mana? Oh iya zakam. Dar macam mana? Ada tu kaya. Dulu beda, lumpi dulu. Ya Habilai bergisi deh, tiga. Jor khade, jor khade. Kharbel. Ro, जाथ'आखै आं खोन्थादोंसो नोंसोरनो दे खोनार जाबाय बिस्तान थाबायना ना बिस्तान खोन्था थाबायना बोलो साइड जा दाबाय बात क्यों नहीं सुनता है हां रोदा खिथु गोलाव दोनखायो आरो खौ हामथेनानै थिकसे थाबाय खिथु आवलावदान सिगां जा मा जाखो नोंसोरलाय जुद्रुजोब्बाय मा जाखो नोंसोर थाबायनायालाय आयौ आथिं गोलाव गोलावानो बिस्तान थाबायनाय बिस्ताननि आखाइ सिंगालाय आखाइखौ जेसेनि स्पिड सिबिना थाबायनाया एसेनि जर मोनो मुन्नियालाय बोरै लासै गालाय जेसमिन गोसा सिब आखाया सिब समान दामा आखाइ लेफ्ट राइट आं भिडिअ लादों आं भिडिअखौनो लानो रोंलाय आखाइया गोसासिन थाबाखायसो मोदोमा खर'आ खिथुखौ उनाव दोनजोब्बाय खिथुआव उनाव दोनस'ना Mesari sebentar. Mesari. Ini paling gulu. Sera. Kita agak dia. Kaman mana? Sungai kiu ni dah ha? Kaman mana? Jauh kerja jauh. Gubdani kita berapa gubdani ya? Gubdani. Kan lagi berapa dah? Kawan. Sani musuh mana? Kaja sih kau. Kardang. Bukit. Ayah tu sini juga. Tabai. Akai gosa simpan tabai. Akai gosa sih. Akai galau cuma. Dapat. Lihat ni kerja. Dong. Lihat. Mana kau? Deh gosa tabai dong. Long kagak ya. Gulau. Jerai-jerai pelabang sih. Ini. Apa betul? turun nene. Ang tu sirap dah belum cocok kalau dah macam. Bisa ni. Mana kaslung sada. Apa ni? Ay, karang ah. Zakah kisah nak kalau ada boleh ber. Ay, uni beras, tapi baru. Nihan kami ni. Macam jok nak terus ni.
सारसो होने Still advance. Still advance na ra khoro ano. Khoro ai ni horo. Ai beauty. Bere bere. Beauty ai bhai. Beauty. Bolai la bhai hai beauty. Sujula ko sa bhai kharna lo. Ni bari la se jakhu. Ake ko sa. Ojo bari ko sa bhai. Kharna. Epe utar thabai na. Ere studio soi bhai epe. Bikile da. Uno thala bhai. Dur oi sanjar ko match ma second jaibo bhai. Andai sigin ai juge. Second